गासैबो मोसानांगोन जागोन जाया सबे नासिबा लागि बावबा नाय एने रे नका थाखि थाखि रे नहबो एक्चुअली आंहा फैनाय टाइमावबो गोसोआ बांद्राय मोजां नङामोन आरोना मानोना गोबां इन्सिडेन्ट्स आंनियाव जानानै थांदों उनाव फोरमायगोन दा बुंथ'ला गोसोआबो एसे बायनानै दंखायोमोन खिन्थु नोंथांमोनखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना माने गोसोआव मोनसे उत्साह फैयो नोंथांमोनखौ नुयोब्ला गोजोननाय मोनो आरो नोंथांमोननि आरो सापर्ट आरो मोनबावोब्लाथाय आं आरो गोजोननाय मोनगोन आरो दं दा आंजों लोगोसे दं दा मासे सिरि सिरि दं दा आंजों लोगोसे दे रेडि
बेनिफ्राय मा दे खनदो दा तम्मा तम्मा लोगे तम्मा तम्मा लोगे तम्मा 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 लोगे तम्मा तम्मा लोगे तम्मा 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 लोगे तम्मा तम्मा लोगे तम्मा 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 लोगे तम्मा तम्मा लोगे तम्मा